Tamnoti tini press meet no raso lai mani. Bela hambai sini media rokno जों दिनै अजागा आसोमोन मेन इशु ओंखा जों लाइथांनाय बिसिरि निसिम जों साइटकमानि जे लं ट्रेभेल वो गोबां मा थायो न ट्रिं बिसि खोताल पलाइजाक दङ दा अन बिसिंगो जों नुजाखा गोबां मा थायो खायाबा दे लं ट्रेभेल साबडिसन लेभेल कायसा कमिटि खायो जुदि ट्रिं न जों यासाक मांखाय निहा पालाय मांखाय बेलेग न तिनि गाहाम कायसा मेसेज थांनाय लं ट्रेभेल वो याखा अल ओभार ट्रिपआव कायसा मेसेज थांनाय अब नोरगिनो जों तिनि बाइंखाय चार दफा आसोखा ओंखाय तिनिखौ फाइनाल होनखा जों तिनि फाइनाल खाय कायसा कमिटिखौ सामजाखा कमिटि सामै जों सिद्धांत नाहाका थांनाय बिसिनि अबनागिन बिसिओ जोंनि हाग्राय गामि केरिते कृष्ण जगना पारा अजा सिलभार जुबली पाइखा दाखला बेखै 27 বছর चलित दङ ओमफ्राय बरावबो कमिटिआव दङ नाथाय कृष्णकान्त बरावबो दङ जोंनि कमिटिआव ते लालसरा बरावबो दङ कमिटिआव ते जोंनि बिसेसके जोंनि मनुनि गानाव जे टियारि कलक गामि जों दाखलाय बिसिबाके 7 বছর गानाय कन्टिनिउ खाय दङनि दा बलुगि दङ जों दाबो करमसरा राव जों कमिटिआव कल खायगा बरावबो दिनै मिटिंआव एटेन्ड होनखा कमिटिआव बरावबो जয়েন खायगा जों बाक्सा ओमफ्राय ते नालकाटा बेबस बक्स सालायजा बरावबो जोंनियाव कमिटिआव फाय बराव अंशग्रहण खायनाय ते जामिसरा दङ जोंनि जामिसरा जोंनि जागा जों ताकु बराव मोनां खुसि दं बावो दङ जों दावबो गावबाके जों गोबां मा कक सामान बिसिंतिनो दिनै जों फाइनाल पाब्लिश खायना थाङै दङ नङै बोसांगो जों लं ट्रेभेल बेस खाय कायसा ट्रिं कमिटिसन नामजाखा जों थायेंखा मनु जेटा मटर स्टैंड जोंनि मनुआ डेभेलपनि बोसांगो जे ग्राउन्ड दङनि अ ग्राउन्डखौ जों 21-22 ताकलाय सिमि जों साबडिसन लेभेल ट्रिं जोंना थाङै दङ ते जोंजाखा Te oino jagani robo kamini boro rok no robai jodi juga jukhainan kai aborono tam kok sanai bete kai no. जों दिनै नंनि बिसिंथि जों ककसार नायो अबनो कुनु पारानि लं ट्रेभेल वो गोबां मासिन टिप्रासा गामि दङ बरक जदि समाय बाक्सा थानसाखाय ट्रिं एरा बिसिखौ तांनो जदि यासागनानै मुचुं दङ या पालायना मुचुंखाय बं थानोबो जों बरक जों वेलकाम बरक समाय बाक्सा गोरों मानो समाय बाक्सा पक्साय मानो बं बागै सिनि थानि दरजा खुला दंनाय दगलाम खुला Pore program je proti bosono program khaya nin thanga kai bisi kata palaina thanga ka amono ke bede kai no o program no bag jangnai जों लं ट्रेभेल साबडिसन लेभेल जे प्रग्राम जों दाखलाय बिसि निसिमि मननसिमि सेंजाका ओंगाय जों 22 तारिखनि हरनो जों हाइनाय जोंनि एक्जिक्युटिभ बडि आसुगै जों अजा पक सालमेन बिसिंगो जों डिक्लार देनाय जे नेक्स्ट इयाराव बजागा जों थाइ खालायनाय जों सिन वानचुमा दङ जे पाराव ट्रिं खायमानि जत पारावनो जों माने रोटेशन वाइज kai जों खायनाय बागै जोंनि कमिटि न होते जोंनि कायसा वानचुमु दङ apoto to nong yago koi ta para sopaika Tabu cina tunggu 7 para yang jamisora angkai yang nalkata angkai koromchora angkai tiari kolok kami angkai Krishna Devanwa para angkai te ya itu tunggu lalsora tegak angkai moinoma खरक बसंगनाय अकमते खायजाखो टोटल तिनि जरा जोंनि कमिटि खालायजाक माने 6टा पारा angkai 7टा पारा angkai जत पाराव दजन kai जों नाहारका 70 जन आति कासे कमिटि अबन कमिटि न नायकलना बागै कासे एक्जिक्युटिभ कमिटि नामजाक दङ अ जागा प्रेसिडेन्ट कन्भेनर भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ट्रेजारार अबायकै जोंनि कमिटिआव जों नामजाक nong bekhakte long travel ni Lukurokno last kok o tring no ti tam kok sanam chung अबनो जत जोंनि टिप्रा दफाव जे दंनाय जत रांसारि ताकु ते बुकुक संनो अबनो कयना मुचुङो तामन हंके जों जे बांला सु नवबर्षा पहिला बैसाग पालायला मानुगो ते अबा हायके जों इंराजि नवबर्षा eta 31 डिसेम्बर अब हंके पालायला माने जों नुइ दं किन्तु जों स्रि सिमि जों साइमानो जे सालसा अ ट्रिं माइ थांमानि जोंनि आगे राज परिबार हयते राजाव हयते अ ट्रिं जे पालायजाक दंमानि ट्रिं एरा बिसि खोताल पालाय दंमोन अब मास खायनो दंमाय थांजा एबनो दाबुनि जेनारेसन दं अबनो लाइबो मानो रगै हिस्टरि नो नायटु गै तिनि तेसा याप्रिसालायजा आमबायनो आं कयनाय लंट्राइ बासिबो जे दंनाय जत्त जोंनि माया गोनां खा गोनां दफानि अक्रा साक्रा सिक्ला रंनो जन कयनाय जे जों साबडिसन लेभेल ट्रिं खायना थाङै दङ दरक समाय बाक्सा पालथै बा ट्रिं नो सेलिब्रेट खायना बागै दरक मानजाक फायदि
অবনা চিন্তানি চিনি কমিটিন বহাতে দং কাসার মং পংনাই ঠিক আছে নরক 1 2 জাক দং তাম তাম স্টেপ দং না জাক বেলাকিনা হামবাই যে কক্সংমানি তামান বাকি হিংকে নরক সাইমান দङ त्रिपुरा हास्ता गोनांनि साइमानो चिनि जे कृष्ण देव बनपारा मयनुमा बर बिसि बुरुं बुरुं न खाइ दङ जे मिस्ट्रि गनाय जेटा बाताय लाइमोन ताकलाय बिसि अब कन्टिन्युअस दंनाय ताकलाय बिसि अब नारजा जों 21 तारिखआव चिनि बाताय मुं दंनाय मिस्ट्रि गनाय दै 22 तारिखआव चिनि आइसुक दिगे जों अब फाइनाल खायनाय गाबोन बा गनाय त्रिपुरा हास्ता गोनांनि जत सिकली रंना आं कोइनाय नरक जरा पार्टिसिपेट खाइ मुसुंनाय रक जेनि अको तमना बनो चिनि काइसा अको सारो जा कोनाय वेबसाइट जों सनामनाय वेबसाइट नर समाज जग खायमानाय जगा जतनान कोइनाय त्रिपुरा हास्ता गोनांगै जत थाइनि न फाइ नरक जाव पार्टिसिपेट खायमानाय तेव जगा जों अबनि लगलगिनो चिनि जगाव चिनि ट्रेडिशनल चिनि चामुं नमुं बुंनाय चिनि त्रिपुरा सारंनि जाखै मुखै मांस हांजा आवान बांगै अबाहायरक गोबां मा आइटेमनि चिनि सृष्टिनि चामुं नमुं अ जागा जों सनामनाय दै स्टल बरिजांनाय आबन बागि कोइना हाय सारा त्रिपुरा राज्यनि जेबो थाया दंनाय खाजानि ताकुटे बुगुसनो दरबो फाइसनाय बाक्सा फेस्टिवल जे फुड फेस्टिवल प्लस ट्रिंग एरा बिसि कताल खाइजाक नाय যদি ফালনক র হাই একেবা ও যে মিস দিগনাই রকে বাহাইকে নরবে করংনাই चिनि काइसा वेबसाइट जों क्लग इरिनाय बोथ डेट खानानि बिसिङाव मानाय जों खानानि बिसिङाव जों नर इरिनाय अ जागा जों कन्टेक्ट नाम्बार दंनाय जगाजग खायनान बागि बेबाग नों जों इरिनाय ঠিক আছে